जुदि बे लोगोआनो आंखौ गाद्दारि खालामबाय आं फंसे बाथ्राखौ थैनायनि समान गाज्रि मोनो बेनो जादों थगायनाय नों आंखौ दबथायनो हागोन नाथाय आंनि गोसोखौ नङा मानोना बे गोसोआ रावनिबो बाथ्रा खोनासङा बे गोसोआ गावनि गोसो बायदिसो खामानि मावो Excellent, very good. Pick up. नों दाबो बे हुदाखौ गारनो हायाखै? हुदा जाबाय माबोरै गारनो हाबावनो सिगारेटनि बिखुङाव वार्निं लिरनाय थासेयावबो सोबो मानो? You know, smoking is injurious to health. Yes, I know. Then why? अब्ला मानो सोबो बेफोर बेसादखौ? It's give a lot of pleasure. माबायदि गोजोननाय लाबोयो? जाय बेसादखौ सोबनायनि उनाव सावस्रिया खहा जायो, बेनो गोजोननाय? खोनासं राजा, थैना थांनायनि उनाव नोंल'सो गोजोनगोन, नाथाय बिनि उन दाहाखौ सहायनांगोन नोंनि आंगोआसो। आंगो? सोर आंगो दंबावो आंहालाय? आंबो मिथिगौ राजा नोंहा आंगो रावबो गैया होननानै नाथाय जाय मानसिया जेब्लायबो नोंजों लोगोसे थाफायो आरो नोंनि खामानियाव जेब्लायबो मदद होबोयो नोंनि खोथा सानो मा बे मानसिया नोंनि आंगो जानो हाया नामा? आं नोंनि आंगो नङा? जायखौ आं सिमाङावबो साननो हाया बेखौ आं मोगथाङाव सिमां साजायनानै माबोरै जानो बेनो मोजां जासिगोन हायोब्ला नों आंनि गोजानाव थानो नाजा नों आंखौ मा सानदों हो? आं नोंनि गोसोजों गेलेनो फैयाखै राजा आं आंनि गोसोखौ नोंनो हगारनासो होखाबाय बेफोर गासिबो बाथ्राया सालाय बिजौनिल' फिदिंनाय लक्ष्मी आं आंनि गोसोखौनो फोथायनो हायाब्ला नोंनि गोसोखौ माबोरै हमदांनो हानो नों आंनि गोसोखौ एसेबां नियाद साननो हाया राजा खोनासं नोंनि फिननायखौ आं साननैल' नेनानै थागोन आं मोजां मोनो नोंखौ आरो जोबथि बुब्लिसिम आं नोंजोंनो थानो सानो आंखौ गोथाङै थाजानो लुगैयोब्ला बिनि फिननाया मा जानांगोन बेखौ नों बुजिदो Oke sar, आं थांगासिनो दं। आच्छा दैमारि, नोङो बे फ्रेमखौ कल खालामनानै खोन्थाहरदो। दिनै शुटिंआ केन्सेल जासिगोन ना? नाथाय मानो सार? बै प्रडिउसारनि फिसालाया एक्सिडेन्ट जादोंनो। आंखौ हस्पिटालसिम गोख्रै लिंहरदों। गावहा बै गुवाहाटीनि ट्राफिकआव फासिनानै दङ। दे सार आं कल खालामना खोन्थाहरसिगोन।
आरो दैमारि फंसे खोथा नोङो बै प्रेमखौबो बुंहरखा बियो राजानो खोन्थाहरथोंसै जागोन सार अके ड्राइभार गारिया सालायदो प्रेम नै आं लकेसनसिम थांगासिनो दङ देनाय बुंनाय नों दिनै शुटिंआव फैथ' नांला प्रडिउसारनि फिसालाया एक्सिडेन्ट जादोंनो दिनै शुटिंखौ ब्रेक खालामथ'नाय जाबाय हेल' लक्ष्मी एसेबां थाबैनो आं नोंनो फिननायखौ होनो हागोन होननानै सानाखैमोन नाथाय समानो बोरैबा बिथिंजाय बोनानै लांबाय आरो नोंनि फिननाया गाज्रि आरे ओइ र' जिराय आं बेखौ बुङाखै दिनै शुटिंनि खौराङासो गाज्रि आं नोंनिफ्राय बेफोरबायदि बाथ्राखौ खोनासंनो लुगैयाखै राजा दे बिदिब्ला बुंदो बिमा दिनैनि फार्स्ट लाभ जागायजेननायाव बहा बेरायहैनो बिमा औ हाबा जाया गारा गथ' गैया गारा मानि बिमा बेलाय आंनि मोजां मोननाया एसे आलादा जायखौ गोसोआ गनायबाय बेखौ आंनि सोलेराबो हमथानो हाया आरो गुबुनफोरनि बायदि सना रुफा मावजि बेफोर आंनि बाथ्रा नङा आइ कल अनलि बिमा जुदाथारहाय नोंना मोजां मोननायानो लक्ष्मी नोंनोथ' आंनि गासिखौबो नुबोखाबाय मिथिबोखाबाय बेफोरखौ नुसेयावबो नों आंखौ गावनि होननानै गनायना लानो सानोब्ला बेवहाय आंहा बुंनांगौ जेबो गैया नाथाय ससेयावनो नों जुदि आंखौ गारनानै थांफिनोब्ला आं आंनि गोसोखौ सामलायनानै लाखिनो हानाय नङा आंनि गोसोआबो गुबुनफोर बायदि नङा राजा जायखौ गावनि आंगो सानबाय बेखौ अरायसम सिबिलांगोन होनना समाय लाबाय नोंथ' आंखौ बिमा होनना गाबज्रिबाय आं नोंखौ मा होनना गाबज्रिगोन मोनबाय देनाय बुंनाय आंखौ मा होननानै गाबज्रिगोन नोङो अमा राजा मानोना मुंजों मानसिजों समायफ्लेथारो साला राजा आं हास्थायनाय सिख्लाखौ नों मोजां मोनदों बिनि फिनाया मोजां जानाय नङा हेल' प्रेम गाबोन मोनसे शुटिं दङ एक्सन सिन जागोन गाबोन लकेसनाव थाब सफैबानो जाबाय बेनो आंनि मोजां खाबु Please retake. Huh? RaZa!
Woi, cut. Why? Are you crazy? Why are you shoot him? Demar, gari labu! गासिबो थिगैनो दं आं मेडिसिन लिरनानै होगोन नों आंनि चेम्बारसिम फै हा जागोन दे मेडाम देहाखौ एसे मोजां मोनबायना राजा औ आदा एसे मोजां मोनबाय राजा आइ एम सरि फर दाट बेफोर जाथाया रिसेन्टलि माबोरै जानो मोनखो आंखौबो सोमोनांहोदों बे शटआवथ' माब्लाबाबो गान इउज खालामनाय गैयामोन आं जोबोद गिनायसो मोनबाय आदा हायोबा शुटिंखौ केन्सेल खालामदो बिदि नङा बिनानाव प्रडिउसारनिबो बाथ्रा दङ गोनां जायोबा बै प्रेमनि जायगायाव जोङो गुबुन एक्टर लाबोगोन आच्छा राजा देनाय नों बुंनायसाय नोंहा प्रेमजों मानिबाफोर स्टोरि बा माबाफोर एगेन्स्टफोर दंबायबायोमोन नामा बिदिथ' जेबो गैया आदा आच्छा बेनि सिङाव मा काहिनी थानो हागौ जाग्राया आं बुजियासै आब' सोर नों आंनि सिनायथिया उनाव जाबाय थागोन गिबियावनो नों फिननाय हो आंनि फिसायखौ नों मानो बमब्रायना लानो सानदों फिसाय सोर फिसाय आंखौ गोनो गोथो दाखालामसै आब' मोजाङै बुं बुंगोन गासैखौबो बुंगोन आरो बे बाथ्राखौ बुंनायनि उनाव नोंनि रिएक्सनखौ नायनो थाखाय आंबो हांखुर खोनासं राजाया सासे हाबा जाखानाय हौवासो आरो बेनि बिसिया आं मा मिथियालासिनो बेखौ मोजां मोननो सानदोंबा नों निमाहा मोनगोन आरो बे बाथ्राखौ मिथिसेयावबो नों राजाखौ बमब्रायनो सानदोंब्ला आंनिफ्राय गाज्रिसिन रावबो जानाय नङा नों बेखौ मोजाङै बुंहै गावनि लामाजों गाव आगान सुरलांनो बिमा आंखौ बेयाव लिंबोनायनि ओंथिया मा नों आंनि खर'आव समाय लाना बुं नों हाबा जाखानाय होनना आरो नोंहा बिसि दंखायो होनना हाब बे बाथ्राखौ नों दिनैसो सोंबाय दङथ' आरो बिसि सासे आरो फिसा सासे दंबावोसो आंहा बिदिब्ला नों आंनि जिउखौ सिलिंखार खालामनोसो फैदों थगायसुला नों आंखौ मानो सोबाखो सासे सिख्लानि जिउखौ सिलिंखार खालामना फिननो नागिरदों नों मानो सोबादों होनना नों माबोरै एसेबां नेहात गोसोनि जानो हाखो राजा नाथाय आं ओरैबायदि मा गोरोन्थि मावखो जे आं सोरनिबा जिउखौ सिलिंखार खालामनाय सोंथि दा खालामदों आंनाव दिनै आंनि बाथ्राखौ नों खोनासंनांगोन मा गोरोन्थि मावदोंमोन आं नोंनि रावबो गैया होननानै नोंनो बेसेबांबा अननाय होदोंमोन गावनि आंगोनिख्रुइबो बांसिन फोथायदोंमोन नाथाय बेनि फिथाइखौ आं दिनै मा मोनखो नों आंखौ गोरोन्थि बुजिबाय बिमा डन्ट कल मी बिमा
आरो दिनैनिफ्राय नोंनि मोखांखौ आं दा दिन्थिसै साननानै लादो दिनैनिफ्राय जों सानैनि लोगो मोनलायनाया बेनो जोबथा आरो बे बाथ्रानि सोंथि लानानै आंनि सेराव थांनो नाजाबावोबा बे बुहुमाव आंनि गोजोनखौ सिफायना होनायनि दायनिगिरिया नों जागोन दिनैनिफ्राय नों गावनि लामाजों आगान सुरलांफिनदो बे जायगायाव आंनि खोमसि सायखं जानानै नों दा थासै नङाबा नोंनि थाखाय सोरनिबा जिउआ गोमालांगोन सासे एक्टरनि थाखाय कुनु शुटिंआ केन्सेल जानो मोननाय नङा कल टु राजा इमिडिएटली कुइक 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 मबाइलानो अफसो सार ओह गड प्रेम बी सिट डाउन जागोन सार आच्छा प्रेम दानिया बुंनाय नों राजाखौ उइदाउट टेक उइदाउट एक्सनाव मानो गुलि सालायनाय बिनि थाखाय सरि सार क्लाइमेक्सखौ समायनो थाखाय आं सासे लोगोनिफ्राय लाइटार गान लाबोदोंमोन नाथाय आं मिथियामोन जे बेयो आसलि गान होननानै अब्लाबोथ' नोङो डाइरेक्टरनो एसे इनफर्म खालामनाया मोजांमोन ना मिथिगौ ना नोङो बे फिसा गोरोन्थिनि थाखायनो बेसेबां गिदिर इसु जानो थांगासिनो दंमोन खाफाला मोजां बे राजायादि पुलिसनो इनफरमेसन होनो होआसै सरि सार जियानो जा बेफोर जोब्बाय आच्छा प्रेम नोंबो हायोबा राजानि उदिस लादो जानो हागौ बेबो बेफोर जाथायनि थाखायनो बेसिम फैयाखै आरो इउ माधब नोंबो सानैसो मानसिखौ फाथायहर जागोन सार आंनिसो गोरोन्थिना बरादनि लिरनाय सिमां बायदिसो जालांबाय आंनि बे जिउआ आंनिसो गोरोन्थिना बरादनि लिरनाय सिमां बायदिसो जालांबाय आंनि बे जिउआ हामा गोदाव सोराव जानांबाय जिउआ सहायनांबाय गिनाय लाजिनाय दुखु मोननांबाय दावगानो सानो मेंग्लिफिनो हांथोनो सोलेरा बाथ्राखौ खोनानानै जोबोद दुखु मोनबाय आंबो राजाखौ आं मालाबाबो बिदि होननानै सानाखैमोन दालाय नों मा खालामथारखो जाय गावस्रालायनायखौ जानाङा होनना इसोरनाव जेब्लायबो आरज गाबदोंमोन दिनै बे जाथायानो जानानै थांबाय थांनो गोनांखौ रावबो हमथानो हाखाया बेबो मोनसे संसारनि खान्थिसो दा नोंहा फैनो गोनां समखौसो साननो गोनांसै गाज्रि बारहावा बारखांनायनि उनाव सुदेम बार बारफिनगोन आंनि गोसोआव फोथायनाय गैया प्रेमा दा नाथाय फंसे बाथ्रा दं लक्ष्मी जा जायो मोजां थाखाय जायो आंखौ हारसिङै थानो होआ दा बे मिथिंगानि निजोम थासारिजों गोरोबफानो आं नाजानि बेवहाय आंहा बाजानाय गैया नाथाय थांनायनि सिगां फंसे बाथ्रासो बुंलांनो सानदोंमोन मा बाथ्रा नों गाज्रि मोननो नाङा लक्ष्मी आं आंनि गोसोनि बाथ्राखौसो बुंगोन लक्ष्मी बेसेबांबा गोबाव समनिफ्रायनो आं नोंखौ मोननो हास्थायोमोन नाथाय राजानि थाखाय आरो नोंसोरनि अनलायनायनि गेजेराव
सुजानाव गसंनो हायैनि थाखाय बेफोर बाथ्राखौ नोंनो बुंफोरनो हायाखैमोन नाथाय दिनै राजानि केरेक्टारखौ बेफोरबायदि होनना मिथिनायनि उनाव बे बाथ्राखौ आं लाखोमानो हायासै सोरबा सासेनो जिउ बावनायनि उनाव गुबुन सोरबा सासेनि जानो हानाय आं गोहो मोनासै आदा आंनि साननाया मोनसेल'मोन जिउआबो मोनसेल' मोननै जिउ जाखांनायनि उनाव मोनसे जिउ जाफिनबाय नों थांदो आदा बिनि फिननायखौ आं जिउ जोबजासिम फंसेल' होनो हागोन आं गुबुनजों संसार सुजुनो हानाय नङा बेले बेजे थांखि गैया जिउ लामायानि सोरखि बायदि गिदिंबाय आंनि खर' गुदु लामा राहा नागिरो जावलाङो आंनि जानो हागौ नों आंखौ सिनायनाय नङा आंनि मुङा पिंकि आरो साननानै ला आं नोंनि लोगो नोंनि हालोदा मानो बिब्दि जालांखो आंनो फोरमायनो हागोन गोलाव मोनसे जारिमिन जानानै थांबाय बबे ससेनिफ्राय जागायनानै फोजोबनाय बिनि गिबि आरो जोबथाखौ आं नुहुरस'वासै थोंजोङै बुंब्लानो आं बुजिगोन गिबि मोजां मोननाय गिबि गावस्रालायनाय मानोबा गोसोखौ बायग्लिहोजोबदों आंनि काहानिया जागायनायनि सिगांनो थुंगेग्रोबायसो सासे सिख्लानि थाखायनो नों गावनि हालोदखौ बेफोरबायदि खालामनानै लाबाय बेखौनो बुङो सम आरो बोथोरजों गोरोबनाय आरे नोंनि खुगानिफ्राय मानो थै गखो जेबो नङा बियो आंनि मोननांगौ फिथाइखा बेफोरबायदि हालोदखौ लानानै नोङो जौ लोङो सिगारेट सोबो सिखर जायो नाथाय डाक्टरनो दिन्थिना लायाखै नामा सोरनि थाखाय मोजां जाबावनो आंलाय सोर दंबावो आंहा लक्ष्मी बिनानाव आं आब' नों आंखौ निमाहा होदो आब' आं नोंसोरनि गेजेराव हाबफैनानै नोंसोरनि संसारखौ सिफायना होबाय नों जोंनि संसाराव हाबफैयाखै बिनानाव आंसो नोंसोरनि मोजां मोननायनि गेजेराव हाबफैना जिबौ गांसोमनि महर लाफैना नोंसोरखौ गोजान गोजान खालामना होबाय बेफोरखौ मा बुंखो नों आब' आंनि गोरोन्थिया निमाहा होजाथावना नङा बिनानाव थेवब्लाबो आं सासे हिन्जाव माहारि जानानै थार बाथ्राखौ बुंना सोरबा सासे आइजोनि जिउआव गोजोन लाबोनो हायाब्ला आं नोंनि बुंनायखौ जेबो हमदांनो हायासै आब' बिनानाव राजाजों आंहा जेबो सोमोन्दो गैया मा नंगौ बिनानाव सानसेखालि आंखौ नैबे रांखौ ला नाथाय बेफोर रांखौ आंनो मानो होखो गिबियाव नैबे सावगारिखौ नायग्रो नैबे सिख्लानि मुङा लक्ष्मी आरो नैबे सेंग्रानि मुङा राजा बिसोरनि मोजां मोनलायनायाव बिस लुना होनांगौ नाथाय मानोना आं बै सिख्लाखौ मोजां मोनो नङा आं बेफोर खामानिखौ मावनो हानाय नङा बिनि थाखायनोथ' आं नोंनो रां होदों नों नोंनि रांखौ लाफिन राङा खम जादोंब्ला बुं
रां खम जानायनि बाथ्रा नङा फ्रेम मालायनि मोजां मोननायाव आं सुजानानै गसंथेनो साना आरो आं नोंखौबो खावलायदों नोंबो मालायनि गोथार मोजां मोननायाव बिस लुना होनो दासान नों बे खामानिखौ मावथारनांगोन पिंकि नङाब्ला नोंबो बे जायगानिफ्राय ओंखारलांनो मोननाय नङा नों आंखौ फर्स खालामनो हाया फ्रेम सासे सिख्लाखौ बेफोरबायदि नेहाथ खामानियाव बाहायनो साननाया नोंनिया मोजां जायासै आरो नों आंखौ दिनैनिफ्राय दा लिंहरसै आंखौ रागा दाफोजों खर'आ ओरैनो गरम जाना दंखायो ट्रिगार दाबायनो गोबाव सम नांनाय नंला मोननैल' अपसन दंसै रांखौ लाना थां नङाब्ला बेयावनो जोबथा हांबोदो सासे सिख्ला जानानै गुबुन सासे सिख्लानि जिउजों गेलेना नों मा मोनखो आंहा जेबो राहा गैयि जादोंमोन आगै आंनि खावलायनाय नों थाबैनो राजानि सेराव थां बेनि हालोदा मोजां नङा जेराव मेराव थागोमाबायसै हायोबा नों बेखौ डाक्टरनिसिम लानानै थां आं लोगो हमनानै फैदोंमोन बिनि खुगानिफ्राय थै गदों एसेबां गाज्रि नोंनि आखला मानि थाखाय जोंनि गेजेराव हाबना जोंनि मोजां मोनलायनायखौ बिस लुना होनो नागिरदोंमोन आं नोंखौ मोजां मोनो लक्ष्मी नाथाय आं दि नोंखौ मोजां मोना नों मिथिखागौ आं राजाखौ मोजां मोनो होनना सानदों नामा नों राजानिफ्राय आंखौ गोजान खालामना नोंनि खालामना लानो आं नोंसोरनि मोजां मोननायखौ नायना सहायनो हायाखै सोर बुंदों हा सोर बुंदों जोंनि मोजां मोनलायनायखौ नोजोर होनो आं बुंदों खोनासं प्रेम फाव फान्दायनानै नों राजाखौ आंनिफ्राय गोजान खालामनो हागोन नाथाय आंनि गोसोखौ नों माब्लाबाबो मोननाय नङा आरो खोनासं आंनि राजाया माबा मोनसे जानांगौब्ला बिनि फिननायखौ आं होगोन आंखौ निमाहा होदो राजा नों मानो गावनि जिउजों गेलेगासिनो नोंखौ लोगो मोननायनि सिगां आं जोबोर खुसियाव दंमोन लक्ष्मी नाथाय नोंखौ लोगो मोननायनि उनाव गासैबो मोनफा मोनफा गोमालांजोब्बाय आं पापी आं सासे साननो रोङि गुबुननि बाथ्रा खोनासंना नोंनि गोजानाव थादोंमोन नाथाय आं दिनै नोंनि सेराव फैफिनबाय गोबाव जाबाय लक्ष्मी दिनै आं नोंनि बेसेबांबा गोजानाव बिदि दा बुं राजा आं नोंनि गोजानाव दंमोनब्लाबो नोंखौ बावगारनो हायाखै आरो बे गोहोआ आंनाव गैया बिमा बिफानि अननायखौ उन्दैयावनो खोमानानै लाबाय अननाया मा बेखौ आं नोंनिफ्राय सोलोंबाय उन्दै समाव गोरोन्थि मावोब्ला आइ आफाया बादा होयोमोन देरबाय मोजां मोननो सोलोंबाय दान्दिसे गोजान गोजान जालायबाय आरो निसा बेसादखौ आंगो खालामनानै लाबाय दा बे आंगोआनो सोलेरखौ नाख्रेबबाय आं फैबायना राजा आं थानायाव नों जेबो जाया
डेमेज आरो ब्लाड केन्सार ओइ राजा बेफोर मा निसा बेसादखौ बोजबना लानायनि आंनि मोननो गोनां फिथाइ नों बिब्दि जानो हाया राजा नों बिब्दि जानो हाया नाथाय आं गनायनानै लाबाय लक्ष्मी गासैबो समावनो इसोरजों देरहासार जानो हाया लक्ष्मी आं दिनै रावखौबो दाय होआ बेफोर गासैबो आंनि गोसो आं आंनि गोसोजों देरहासार जानो हायासै लक्ष्मी आं दिनै मेंबाय नों आंनि खोथाखौ एसेबो सानासै नामा राजा बोरै थागोन आं नोंनि अनगा नों मानो आंनो खनसेबो बुङासै नोंनो माथो आंखौ बुंनो खाबुखौनो होआसै आरो बै समनिफ्रायनो आं आंनि गोसोखौ दबथायना लाखिनो हायासै बे संसाराव सोरबा सासेनिल' थाखाय बुहुमा गिदिङा लक्ष्मी आं नोंखौ बावगारलांनो हाबाय आरो बिनि फोरमाना बेनो नोंबो आंखौ बावगारलांदों नों आंखौ बावलांनो हादोंब्ला बेफोर हालोदा मा सोरनि थाखाय जिउ जोबजासिम नों नोंखौ बावनो हानाय नङा आरो बेफोर बाथ्राखौ दा बुंसै थांनानै थागोनब्लाबो नोंजोंनो थैनानै थांगोनब्लाबो नोंजोंनो बेयो आंनिसो गोसो आं थैयोब्ला नों दुखु दाजा लक्ष्मी खालि बेखौ साननानैल' गोजोननाय ला जे बे बुहुमाव नोंनि जेंनाया मोनसे जोब्बाय